गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो नैबे मोनसे सोंथिखौ नैबे भिडिअ'आव मावफुंगोन। बे सोंथिया जाहैबाय मा रमान अनजिमा दिन्थि लिरनायनि मोनबा खान्थि लिर। दा बेयाव ओरैबायदि जे रमान अनजिमा दिन्थि माने रमान जे जोङो 1 2 3 4 लिरोना बेखौ होनदों अनजिमा दिन्थि होननानै बेफोरखौ लिरनायनि मोनबा खान्थि लिरनो। दा जोंहा खान्थिया मोनबा नङा टटेल बेसे मोनद' दङ मोनद' खान्थि दङ। जिहेतु जोङो रमान अनजिमाफोरखौ लिरनो जिहेतु जोंनो गासैबो खान्थिखौनो नांगोन नालाय मोनद'खौबो बेनिखायनो आं मा खालामगोन बेहाय मोनबा खान्थि लिरनो होदोंबाबो आङो मोनद' खान्थिखौबो बेयाव होजोबगोन आरो। ओमफ्राय उनाव बेयाव साननो हागौ जे नैयाव ओरैबायदि जाहैबाय दिनैथ' नैबे थाखो 9नि नैबे एडभान्स मेथ्सनिनो बे मोनसे सोंथि माने जाय माने खोन्दो 1 आरो बे खोन्दोनि मुङा जाबाय अनजिमा लिरनाय बिखान्थि बेनिनो सोंथि बिदां 1.2निनो नैबे 6 नाम्बारनि सोंथि बेखौ आङो दिनै बेयाव मावफुंगोन। दा नाय दायो 1.2खौथ' दिनैसो गिबि बानायनाय जादों 1.2खौ अब्लाथाय 1.2खौ आं बानायदोंब्लाथाय गिबियावनो जों मा 1निफ्रायसो जागायनांगोन 1 2 3 4 ओरै नाम्बारनिफ्रायसो मावफुंलांनांगोन ना नाथाय आं बारस'नानै नैबे 6 नाम्बाराव फैदों आरो 6 नाम्बाराव फैनायनिखै कारनानो जाहैबाय ओरैबायदि जे जोङो दा बेयाव जिखिनि जों मोनलांगोन 1.2नि जितु 1 नाम्बारनिफ्राय मोनलांगोन बेयाव माने रमान अनजिमा बा रमान अनजिमा दिन्थि बेजों गासैबो सोमोन्दो थानाय गोजा। दा बेयाव जुदि जोङो रमान अनजिमा दिन्थि लिरनाय गासै खान्थिखौनो रोङाब्लाथाय अब्लानिया जोङो माबोरैहाय रमान अनजिमाखौ लिरनो। बेनिखायनो जोङो जिहेतु जोङो रमान अनजिमा लिरनायनि जितु खान्थि बेखौ रोंग्रोनांगोन नालाय बेनिखायनो आरो बे सोंथिया 6 नाम्बारावसो थाहैबाय नालाय 1.2निनो 6 नाम्बारावसो थाहैबाय सोंथि बिदां 1.2नि 6 नाम्बारावसो थाहैबाय नालाय दा जों बेखौ रोंग्रोनांगौ नालाय बेनिखायनो आं 1.2नि नैबे दिनै गिबि थाखोब्लाबो नैबे 6 नाम्बारनिखौ बेहा मावफुंनो लादों आरो। दा अब्लाथाय आङो बेनि जिखिनि खान्थि दङ रमान अनजिमा दिन्थि लिरनायनि खान्थि बेफोर खान्थिफोरखौ मोनसे मोनसे आङो लिरलांबाय थानोसै मोनसे मोनसे आङो लिरनानै बुजायलांबायबो थागोन बिदिन्थिजों लोगोसे। दा अब्लाथाय जोङो लिरनि गिबियावनो रमान अनजिमा दिन्थि लिरनायनि खान्थिफोरा इदि होननानै जों लिरना लानि। दा जों लाबाय जे रमान अनजिमा दिन्थि लिरनायनि खान्थिफोरा जाबाय दा 1 नाम्बार खान्थिया मा जागोन बेखौ आङो लिरना होखानि ओमफ्राय बुजायलांबाय थानोसै। गिबि मोनसे नेमाव फैबाय बे नेमा ओरैबायदि होनदोंनाय जे मोनसे उन्दै बिसानखौ गेदेर बिसाननि मोनसेनि आगदाथिं फज'योब्ला उन्दै बिसाना गेदेरजों दाजाबजागोन नाथाय आगसिथिं फज'योब्ला उन्दै बिसाना गेदेरनिफ्राय दानख'जागोन। दा माबोरैहाय नाय जोंहा मा दङ रमान हांखोआव मा दंमोन रमान अनजिमाफोरा I P X L C D M बेखिनिया ना माने I माने मा I माने जाबाय 1 P माने जाबाय मा 5 नै X माने मा 10 L माने जाबाय 50 C माने मा 100 D माने मा 500 आरो M माने मा 1000 बेयो ना बेखिनिया जाबाय जोंहा रमान बिसानफोर। दा बे रमान बिसानफोराव मा होनना बुंदों लिरनायनि नियमा ओरैबायदिनो जे उन्दै बिसानखौ गेदेर बिसाननि आगदाथिं फज'योब्ला उन्दै बिसाना गेदेरजों दाजाबजागोननो। हमना ला आं मोनसे मा लिरबाय जेनेबा PI लिरबाय आरो ना PI लिरबायब्ला अब्लाथाय मा जाबाय P माने मा P माने 5 आरो I माने मा I माने 1 अब्लाथाय मा जागोन इयो नै जे Pया नै I निख्रुइ गेदेरसिन अब्लाथाय उन्दैसिन जाय बिसान I बेयो मा दं नै Pनि आगदाखै दंबाथाय मा जागोन इयो बेयो जाय गेदेर बिसान बिजों दाजाबजागोन आरो थामहिनबा नैबे Pया देरसिन नालाय नै Pजों सोर दाजाबजागोन नैबे Iआ दाजाबजागोन P + I जागोन आरो अब्लानिया मा जागोन इयो नैखौ आं समानसिन होयोब्ला ना माने P आरो I लिरनायाव जों मा नुबाय जे Pया देरसिन आरो Iआ उन्दैसिन उन्दैसिनखौ आगदाथिं होदों नालाय उन्दैसिना मा जागोन नैबे गेदेरजों दाजाबजागोन थामहिनबा Pजों Iआ दाजाबजागोन थामहिनबा P + I जागोन। P माने मा P माने 5 प्लस I माने मा 1 अब्ला बे जाबाय 6 जाबायना 6 जाहैबाय बेफोरबायदि बेनिखायनो 6खौ जों मा लिरो PI लिरो आरो थामहिनबा बिसाना आगदाखै थायोबाथाय नैबे देरसिनजों दाजाब जायो आरो मोनसे बिदिन्थि होबावनि आङो नाय एबार हमना लाबाय
जोङो माखौ लिरदो आरो हा जुदि lx होदोब्ला मा जागोन हमना ला lx होनाय दं आरो ना lx होदोब्लाथाय मा जागोन नैबेहाय l आरो x दं l आरो x दं ना l माने मा l माने 50 x माने मा 10 अब्लानिया नाय नैबे l आ x निख्रुइ देरसिन अब्ला x आ उन्दैसिन ना नै उन्दैसिन x आ l नि आगदाथिं दं ना l नि आगदाथिं दं जुदि फिसाया आगदाथिं थायोबा मा होनदो गेदेरजों दाजाब जायो थामहिनबा नै l जों मा जागोन नैबे x आ दाजाब जागोन आरो l माने मा l माने 50 प्लस x माने मा 10 अब्ला बे जाबायो 60 जाबायना बेनिखायनो 60 खौ मा लिरो जों lx लिरो आरो ना बेफोरबायदि मोनसे बिदिन्थि होबावनो नामा आच्छा मोनसे बिदिन्थि होबावदो आङो जेनेबा m हमना ला ml होदो आरो ना ml होनाय दं अब्लाथाय मा जागोन m माने मा m माने 1000 l माने मा l माने 50 अब्लाथाय नाय m निख्रुइ l आ उन्दैसिन अब्ला उन्दैसिनखौ जों आगदाखै लिरदो ना अब्लाथाय आगदाथिं लिरदोबाथाय मा जागोन नैबे आगदानिया उन्दै जाबाय नालाय नै गेदेरजों दाजाब जागोन थामहिनबा m प्लस l जागोन आरो अब्ला मा जागोन m माने मा 1000 प्लस l माने मा l माने 50 थामहिनबा बे जाहैबाय 1050 थामहिनबा 1050 खौ जों मा लिरनो हागोन ml लिरनो हागोन आरो बेफोरबायदि बेखौ होनदो नैबेहालागै नै इनिफ्राय नाथाय होनना बुंदों नाथाय आगसिथिं फजयोब्ला उन्दै बिसाना गेदेरनिफ्राय दानख' जागोन जुदि उन्दैखौ आगसिथिं फजयोब्ला नाथाय दानख' जागोन आरो हमना ला आं मोनसे बिदिन्थि होबाय ip ब्लाथाय मा जागोन नाय एबार जाय i माने 1 p माने 5 ना अब्लाथाय एबारना उन्दैया मा आगसिथिं दं ना आगसिथिं दं नालाय नैबे देरसिननिफ्राय दानख' जागोन थामहिनबा मा जागोन नै p निफ्राय i आ दानख' जागोन p माइनास i p माने मा p माने 5 माइनास i माने मा i माने जाहैबाय 1 अब्ला बे जाबाय 5 माइनास 1 4 थामहिनबा 4 खौ जों मा लिरो ip लिरो आरो बेफोरबायदि माने उन्दैसिन बिसाना जुदि आगसिथिं थायोब्लाथाय मा जायो गेदेरनिफ्राय दानख' जायो आरो दा i आ नै p निख्रुइ उन्दै नालाय p निफ्राय i आ दानख' जागोन p माइनास i बेफोरबायदि मोनसे खोन्थिना होबावदो आङो जेनेबा xl आरो xl होनाय दं सापस जुदि xl होनाय दंबा मा जागोन x माने 10 l माने मा l माने जाहैबाय 50 अब्लाथाय नैबे 10 निख्रुइ नै l आ देरसिन ना अब्लाथाय नैबे 10 आ उन्दैसिना मा जाहैबाय x आ माने l निख्रुइ उन्दैसिन नालाय आरो आगसिथिं दं नालाय मा जागोन नै गेदेरनिफ्राय दानख' जागोन थामहिनबा l निफ्राय x आ दानख' जागोन l माइनास x अब्ला l माने मा 50 माइनास थाबाय x माने मा 10 बे जाहैबाय 50 निफ्राय 10 थांबा बेसे 40 बेनिखायनो जों 40 खौ मा लिरनो हायो xl लिरनो हायो आरो बे जाहैबाय जोंना a नाम्बार बा गिबि मोनसे नेम नेक्स्ट मोनसे नेमाव फैनि जों एबार गुबुन मोनसे नेमाव फैलायनि एबार ना गुबुन मोनसे नेमाव b नाम्बार नेम लिरनि जों एबार नैथि नेमखौ लाबाय जोङो नैथि नेमाव मा होदोनाय जिदु मोनसे उन्दै बिसानखौ मोननै गेदेर बिसाननि गेजेराव फज'नाय जायो अब्ला उन्दै बिसाना आगदाथिंनि गेदेर बिसाननिफ्रायसो बेयाव सो दंमोन आरो बिसाननिफ्रायसो दानख' जागोन बा उनजै मा होनना बुंदो आगदानि गेदेर बिसाननिफ्राय दानख' जायो माने ओरैबायदि आरो बेसादा दा हमना ला जोङो मोनसे बिदिन्थि लाबाय xip ना xip बेखौ लाबाय अब्ला xip खौ लायोब्लाथाय मा जाहैबाय नाय मोननै गेदेर बिसाननि गेजेराव फिसा दं x माने 10 p माने मा p माने जाबाय 5 आरो i माने मा 1 जाय माने 1 उन्दैसिन उन्दैया मोननै गेदेरनि गेजेराव हाबना दं नंगौना x आरो p मोननैबो 1 निख्रुइ देरसिन बेनिखायनो i निख्रुइ देरसिन अब्लानिया मा जाना दं नैबे जाय उन्दैयो गेदेर मोननैनि गेजेराव हाबना दं आरो अब्लाथाय मा होनना बुंदो नेमा ओरैबायदि जागोन होननानै बुंदो जे जुदि मोननै गेदेरनि गेजेराव फिसा मोनसे अनजिमा थायोब्ला अब्लाथाय बे मा जागोन नै फिसाया आगदानिफ्राय दानख' जागोन थामहिनबा नैनि नेम बायदिब्ला ए नाम्बार नेम बायदिब्लाथाय मा होनना बुंदो जे उन्दै बिसाना गेदेरनि आगदाखै थायाबा दाजाब जायोमोन दा जेनेबा नैखौल' ए नाम्बार नेमखौल' फरायना नायोब्ला मा जागोन x खौ 1 जो दाजाबगौमोन ओरैबायदि आरो ना नाथाय नैबे बी नाम्बार जि नेम दं बै नेम मथे फैयोब्लाथाय मा जाहैबाय नैबे जाय मोननै गेदेर बिसान बे मोननै गेदेर बिसाननि गेजेराव जुदि फिसा मोनसे बिसाना थायोब्ला नै गेजेरनि जाय फिसा बिसानि मा होनदो आगदानिफ्रायसो दानख' जागोन आगदाखै थानाय p निफ्रायसो थामहिनबा ओरैबायदि जागोन नैबे x थाबाय नंगौना x थाबाय x नि उनाव मा होनांगोन जों प्लास मोनसे होनांगोन प्लास होनानै मा खालामगोन नै जे
I दङ आइया सोरनिफ्राय दानख'जागोन p निफ्राय दानख'जागोन आरो p निफ्राय नैबे आइया दानख'जागोन प्लास होनानै नांगौ जायो ब्रेकेटाव होना होदों आं p माइनास i बिदि जायगोन आरो बुजिबायना इखो ओरैबायदि नाय x आरो x आ 10 p माने 5 मोननै गेदेरनि गेजेराव नैबे i दुइसिन अनजिमाया हाबना दं नालाय बेनिखायनो मा जागोन नैबे इ मोननै गेदेरनि जाय आगदाखै दं नै आगदानिफ्रायसो नैबे आइया दानख'जागोन आरो नैबे आइया आगदानि p निफ्राय दानख'जागोन बेनिखायनो नै x आ x नि थागोन प्लास मोनसे फैगोन ओमफ्राय नै p निफ्राय आइया दानख'जागोन नै p निफ्राय आइया दानख'जाबायना बेफोरबायदि आरो अब्लाथाय दा जों इखौ सेफायना जि मोनो बेयो बेनि मान जाहैगोन x मानेथ' 10 जाबायना नैबे प्लास थाबाय p माने मा 5 माइनास थाबाय i माने बेसे 1 खेबसे खोन्थाना आरो x माने 10 प्लास p माने 5 माइनास थाबाय i माने बेसे 1 अब्लाथाय इखिनिखौ सेफायनानै जि मोनो बे फिननाय जाहैगोन आं इयाव बानायना खोन्थिथारबाय नैबे 10 आथ' 10 थाबाय ना नैबे 10 आ थाबाय नै प्लास आ थाबाय ब्रेकेटनिखौ दानख'ना नाय 5 माइनास 1 बेसे 5 माइनास 1 4 10 आ 10 थाबाय प्लास आ प्लास थाबाय 5 निफ्राय 1 दानख'बा बेसे 4 दाजाबा बेसे जायो 10 प्लास 4 बेसे 14 थामहिनबा xip माने मा 14 जाहैबाय आरो बेफोरबायदियै जोङो दिहुनो आङो नेक्स्ट गुबुन मोनसे आरो बिदिन्थि खोन्थिबावनानै गुबुन मोनसे बिदिन्थि खोन्थिनानै आङो बे मोनसे बिदिन्थि थांबाय नै गुबुन मोनसे बिदिन्थि लानि आरोबाव जेनेबा xix आरो ना xix आलाय मा बुजायगोन नाय x आरो x माने 10 x माने 10 i माने मा 1 अब्ला नाय इ मोननै गेदेरनि गेजेराव फिसा मोनसे बिसान हाबना दङ नंगौना x आ 10 x आ 10 आरो इनि गेजेराव 1 दं थामबा गेदेर मोननैनि गेजेराव 1 हाबना थायोब्लाथाय गेदेर मोननैनि गेजेराव फिसा मोनसे बिसान हाबना थाबा मा होनना बुंदो आगदानिफ्रायसो दानख'जागोन होनना बुंदो अब्ला नैबे x आ x नि थागोन x आ x नि थागोन नैबेयो ओमफ्राय प्लास फैगोन ब्रेकेट ला बेनिफ्राय मा फैगोन नैबे आगदानिफ्राय नैबे फिसाया दानख'जागोन आगदाखै मा दं x दं दानख' नैबेयो मा गेजेरना i बे दानख'जागोन आरो इखौ सेफायना जि मोनो बेनो फिननाय जागोन x माने 10 प्लास थाबाय x माने 10 माइनास थाबाय i माने 1 अब्ला इखौ सेफायना मा मोनगोन नैबे 10 आ 10 थाबाय नै गेजेरनि प्लास थाबाय 10 निफ्राय 1 थांबा बेसे 9 अब्ला 10 प्लास 9 बेसे 19 थामहिनबा x आ x माने मा 19 बे जाबाय बेफोरबायदि आरो नेमा आरो नेक्स्ट मोनसे बिदिन्थि होना खोन्थिबावदों आङो ना जेनेबा ओरैबायदि दं आरो जेनेबा MCD M माने मामोन 1000 C माने 100 D माने बेसे 500 अब्ला नाय 100 M माने 100 D माने 500 100 आरो 500 नि गेजेराव 100 हाबना दं नंगौना सरि M माने 1000 नंगौना 1000 आरो नै 500 नि गेजेराव 100 हाबना दं 1000 आरो 500 निख्रुइ नैबे C आ उन्दैसिन थामहिनबा गेदेर मोननैनि गेजेराव फिसा मोनसे बिसान हाबना दं अब्ला मा होनना बुंदों नेमा जोंना बि नाम्बार नेम बायदिब्लाथाय नै उन्दैया नै आगदानिफ्रायसो दानख'जागोन आरो ना M आ M इन थागोन जेनेबा प्लास थागोन ओमफ्राय ब्रेकेट मोनसे लाना मा होनांगोन जों नै D निफ्राय C खौ दानख'ना होनांगोन D माइनास C अब्ला बेसे जागोन M मानेथ' बेसे 1000 प्लास थाबाय D माने बेसेमोन 500 माइनास C माने बेसे 100 इखौ सेफायना जि मोनो बेनो फिननाय जागोन ना M माने 1000 प्लास थाबाय D माने 500 दानख' C माने 100 अब्ला बे जागोन नैबे 1000 थाबाय प्लासआ थाबाय 500 निफ्राय 100 थांबा बेसे 400 अब्ला इ मोननैखौ दाजाबबा बेसे जाबाय 1400 जाहैबाय आरो बेफोरबायदि थामहिनबा MCD माने मा 1400 खौ बुजायदो आरो बे जाबाय नैथि नेम एबार जोङो नेक्स्ट गुबुन मोनसे नेमाव फैनि C नाम्बार नेमाव फैनि जों ना एबार जों फैगोन C नाम्बार नेमाव आच्छा आं इयाव लिरनानै नैबेखौबो खोमोरथ'नोसै आङो C नाम्बार नेम फैनि थामथि नेम एबार थामथि नेमा मा जागोन बेखौ जोङो नायनि ना थामथि नेमा दङ ओरैबायदि C नाम्बार बा थामथि नेमखौ जों लाबाय बे नेमा होनदो मा जे PL आरो D बिसानफोरा जावलेफिना होनना बुंदो जेरैहाय ओरैबायदि आरो हमना ला जों 10 लिरनोब्ला ना जोङो हमना ला 15 खौनो लिरबाय आरो 15 बा जों माबायदि लिरगोन इदि लिरगोन आरो 15 XP ना इफोरबायदि लिरगोन आरो 15 ब्लाथाय नाथाय बेखौ जोङो ओरैबायदि लिरबा जानाय नङा P ओरै लिरबा जानाय नङा ना P ओरै लिरबा जानाय नङा जे ओरैबायदि साननानै जे
फि दाजाबगोन इदिबाथाय गोरोन्थि जागोन आरो बेफोरबायदि लिरबाथाय बे गोरोन्थि जागोन 15खौ जोङो नै बेफोरबायदिसो लिरनांगोन जुदि जों 15खौ लिरोब्लाथाय बोरै जागोन 15खौ नैदि लिरबासो थार जागोन इयो x आरो p मानो होनबा होनदो p l आरो d बिसानफोरा जावलायफिना p खौ खेबसेनि बारा लिरनो मोना खेबसेनि बारा एखे लोगो लिरनो मोना दायो p ओरैहाय मोनथाम लिरनो मोना बा जोङो 10 खौ जों मा लिरनांगोन 10 खौ जों लिरो बोरैहाय x हिसाबै लिरो नाथाय 10 खौ जों जुदि लिरोबा p लिरोबा बे गोरोन्थि जालांगोन आरो बे गोरोन्थि नैबे 10 खौ मा लिरनांगोन x लिरनांगोन बेफोरबायदि आरो माने p आ जावलायफिना आरो बे जाहैबाय मोनसे नेम बा हमना ला आं गुबुन मोनसे बिदिन्थि दं हमना ला 30 लिरनो होदो जे 30 खौ जोङो जुदि ओरै लिरोब्ला 30 खौ जोङो लिरनांगोन x मोनथाम लिरबाथाय 30 बे जाहैगोन हो नाथाय बेखौनो जों जुदि 30 खौ ओरै लिरबा x ओमफ्राय p ओरै लिरबाथाय गोरोन्थि जागोन आरो बेयो गोरोन्थि जागोन मानो होनबाथाय बेयाव p आ मोननै खेबनै ओंखारदों ना खेबनै माने जावलायफिननो हाया खेबसेनि बारा एखे लोगो लिरनो हाया p खौ इयाव खेबनै लिरदों ना बेनिखायनो गोरोन्थि जालांगोन बियो मथथे बेखौ गोसोआव लाखि p l आरो d आ बिसानफोरा जावलायफिना थिग बिदिनो l आबो जोंहा जावलायफिननो मोना l आबो जावलायफिननो मोना नैफोरबायदि हमना लाबाय जों 100 लिरदो सापस 100खौ जोङो माबायदि लिरनांगौ 100 माने आसलते मा c जो फोरमायो आरो जों जुदि 100 माने मा c जों जुदि बेखौनो 100खौ जुदि l नि हेफाजाब लाना डाबल l लिरोबाथाय बे खिन्थु गोरोन्थि जागोन आरो मानो होनबा l आबो मा जावलायफिना खेबसेनि बारा लिरनो मोना बेखायनो डाबल l होनानै 100 लिरबाथाय गोरोन्थि जागोन l माने 100 माने मा c आसो 100खौ बुजायो आरो बेफोरबायदि थिग बिदिनो हमना लाबाय जों बेखिनिखौ थांबाय बिदिनो गोबां दंबावो जेनेबा 150 लिरनोब्लाथाय जों मा लिरनांगोन c ना c माने 100 50 माने मा l ना 150 150 लिरनोबाथाय मा लिरनांगोन जों c आरो l 100 माने c l माने 50 150 ना बेखौनो जुदि जों ओरै लिरोब्लाथाय जानाय नङा नाथाय 150 बिदिनो l बिदि लिरबा खिन्थु बियो गोरोन्थि जागोन मानो होनबा l खौ मोनथाम लिरबाय ना इयाव खेबसेनि बारा l खौ लिरनो मोनानो एखे राहै बेनिखायनो इयाव मोनथाम लिरबा इयो गोरोन्थि जालांगोन नाथाय 150खौ जों cl लिरबाथाय बियो थार जाहैगोन आरो बेफोरबायदि बे मोनसे थांबाय जोंहा नेम ओमफ्राय बिदिनो नैबे d आबो जावलायफिननो मोना जेनेबा जों जुदि 500खौ बुजायो नालाय ना हमना ला 1000खौ लिरबाय जों 1000 माने मा 1000 माने m जो बुजायो बेखौनो जुदि जोङो 500नि हेफाजाब लानो होननानै डाबल d लिरबाथाय इयो गोरोन्थि जागोन आरो मानो होनबाथाय d आबो खेबनैनि बारा ओंखारनो मोना नैयो थिग बिदिनो हमना ला जों लिरबाय जे 1500 लिरबाय आरो 1500 अब्ला इखौ जों मा लिरनांगोन 1000 माने m 500 माने मा d md लिरनो हागोन आरो जों नाथाय बेखौ जुदि जोङो d मोनथाम लिरोब्लाथाय बेयो गोरोन्थि जालांगोन मानो होनबाथाय d आ खेबसेनि बारा लिरजाया इयावथ' खेबथामानो लिरजाबायना बे गोरोन्थि जालांगोन आरो नाथाय 1500 लिरबा m आरो d लिरोब्लाथाय इयो थार जाहैगोन आरो बे मोनसे थांबाय जोंहा बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे नेमाव फैलायनोसै बे थांलायबाय c नाम्बार थांबाय एबार d नाम्बार नेमाव फैलायनि जोङो d नाम्बार नेमा माबायदि बुंदो बेखौ आङो लिरना होनि ओमफ्राय बुजायलांनि दा एबार जोंना नेक्स्ट ब्रैथि नेमा जाहैबाय ओरैबायदि p l d आरो m बिसानफोरा गुबुननिफ्राय दानख'जाया माने p l आरो d खौ गुबुननिफ्राय दानख'जाया माने मा बिसोरो माने गेदेरनि गिबिथाराव माने जागायनायाव p l d थायोब्लाथाय बिनि जाय आगदाथिं थानाय बेफोरो गेदेरसिन जानो मोननाय नङा जेनेबा हमना ला जों 45 लिरनो नागिरदोंब्ला ना 45 लिरनो नागिरदोंब्लाथाय ओरैबायदिबा जानाय नङा आरो p l इदि बाथाय गोरोन्थि जालांगोन आरो p l लिरोब्लाथाय बेयो गोरोन्थि जागोन मानो होनबाथाय नै l माने 50 नंगौ नाथाय 50 निफ्राय नै देरसिननि आगसिखिथि थायोब्लाथाय फिसाया मा होनोमोन जे आगदानिफ्राय आगसिनिखौ दानख'यो होननानै बुंदोंमोन जोंना अबे नाम्बार नेमामोन इयो ए नाम्बार नेमा बा गिबि नेमानो बुंदोंमोन आरो नाथाय बेयाव जिहेतु पिया मा होनना बुंदों गुबुननिफ्राय दानख'जाया होनना बुंदों ना बेनिखायनो पिखौ सिगाङाव होबाथाय जिहेतु पिया दानख'जायानोबा
बा l निफ्रायथ' इखो दानख'नो हानाय नङाना बेनिखायनो pl लिरबाथाय बेयो गोरोन्थि जागोन बेनि सोलाय जों मा लिरनांगोन 45 लिरबाथाय x x x x x मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै 40 जाबायना इयो 10 20 30 40 ओमफ्राय 5 बेफोरबायदिसो लिरनांगोन आरो 45खौ बेफोरबायदि आरो थिग बिदिनो 95 लिरनोब्लाथाय हमना ला 95 लिरबाय जों 95 लिरनायाव जों ओरैबायदि सर्टकाट मारिबा जानाय नङा जे 100 मानेथ' बेसे 100 माने c इनि जुदि 5खौ दानख'ना होयोब्ला अब्लानो 100 निफ्राय 5 थांबानो बेसे 95 जायो बिदि लिरबा जानाय नङा मानो होनबाथाय नेमानो बुंखादो जोंखौ नेमानो बुंखादो माबायदि नेमानो खोन्थाखादो जे PLDM बिसानफोरा गुबुननिफ्राय दानख'जाया होनखादो बेनिखायनो गुबुननिफ्राय दानख'जानाय नङाना बेनिखायनो बेनि जायगायाव सोलाय जों मा लिरनांगोन 95 लिरनोबा L माने 50 बाथाय नैबे 60 70 80 90 ओमफ्राय 5 बेफोरबायदिसो लिरनांगोन आरो ना 50 60 70 80 90 ओमफ्राय 5 95 बेफोरबायदिसो लिरनांगोन आरो बिदि लिरबासो जाहैगोन नाथाय नैदि लिरबाथाय बे गोरोन्थि जागोन मानो होनबाथाय पिया दानख'जायाना थिग बिदिनो LDM आबो दानख'जानाय नङा गुबुन गुबुन बिदिन्थि खालामना नायनो हागौ दा आङो गुबुन मोनसे जोबथि मोनसे नेमाव फैनि जोबथि नेम इ नाम्बार सरि नैबे बाथि नेमसो जागोन ना बियो बाथि नेम जागोन 6टा दं नालाय जोंहा बाथि नेमखौ आं फैनि मा दं एबार जों फैबाय बाथि नेमा होनदोनाय बबेबा बिसाननि सायाव दोंसे सिन होयोब्ला बेयो बिसाननि मानखौ 1000 फान बांहोयो थामहिनबा ओरैबायदि आरो हमना ला नैबे फि माने मा फि माने बेसे 5 नंगौना फि माने 5 जुदि जों फिनि सायाव जुदि ओरैहाय मोनसे सिन होयोब्ला मा होनना बुंदों नैबेखौनि फिनि मानखौ बेसे 1000 फान बांहोयो थामहिनबा सानजाब 1000 अब्ला बेसे जाबाय 5000 जाहैबाय ना थामहिनबा जोङो 5000 खौ मा लिरनो फि होनानै सायाव बारसिन होनाब्लानो जाबाय आरो थिग बेफोरबायदिनो हमना ला जों मिथिगौ x माने मा x माने जाबाय बेसे 10 x माने 10 x नि सायाव जुदि जों ओरै बारसिन होना होयोब्ला मा जागोन गोजौआव सिन मोनसे बा बारसिन होयोब्ला मा जागोन सानजाब 1000 जागोन आरो थामहिनबा मा बुजायबाय 10000 खौ बुजायबाय आरो 10000 माने x नि सायाव मोनसे सिन होनाय लोगो लोगो मा जाबाय 10000 5 नि सायाव सिन मोनसे होनाय लोगो 5000 इदिनो मुथुते जायखि जाया अनजिमा बिनि सायाव जुदि जोङो नैदि सायाव जुदि मोनसे ओरै सिन होना होयोब्लाथाय मा जागोन बेयो रोजा 1000 बांहोगोन आरो माने 1000 फान बांहोगोन बेखौनो बुंनाय जादों एबार नेक्स्ट जोङो दथि नेमाव फैलायनि मा दं दथि नेमा नायना लानि जों दा जोबथि नेमा मा होनदोनाय F नाम्बार बा जोबथि नेम आरो दथि नाम्बार नेम गाहायनि जराफ्रोमबो अनजिमानि आगसिनि बिसानखौ आगदानि बिसाननिफ्राय खेबसेल'सो दानख'नो हायो थामहिनबा इयाव I P होनाय दंना थामहिनबा मा नै P निफ्राय I खौ खेबसेल' दानख'नो हागोन आरो दा आं इयाव बिदिन्थि मोनसे ओरै होना होनो नैफोरबायदि दा बिदिन्थि हिसाबै जेनेबा जोङो I P होनबाथाय ना I P होनोब्लाथाय मा जायो P निफ्राय नैबे I खौ दानख'नो नांगौ थामहिनबा P निफ्राय I दानख'बाथाय बेसे फैयोमोन P माने 5 दानख' I माने 1 बेसे 4 जायोमोन आरो ना इखौनो जों ओरै लिरबा गोरोन्थि जागोन डाबल I P ओरै जुदि होयोब्ला ना अब्लाथाय मा जागोन नै P निफ्राय I खौ जों खेबनै ओरै दानख'नो हाया आरो नैबे I आथ' उन्दै नालाय मोननैबो ना P निख्रुइ इखौ जुदि जों P माइनास I इदिब्लाथाय बे गोरोन्थि जागोन आरो बे जानाया नङा बेयो गोरोन्थि जाहैगोन थामहिनबा नैबे P निफ्राय I आ खेबसेल' दानख' जायो P नि सिगाङाव मोनसेल' I थानो हागोन आरो P नि सिगाङाव मोननै I थानो हानाय नङा थिग बिदिनो X नि सिगाङाव मोननै I थानो मोननाय नङा नैबे L नि सिगाङाव मोननै X थानो मोना बेफोरबायदि आरो माने जेनेबा XL थानो हागोन माने इयाव XL माने मा नैबे L माने 50 नैबे X माने 10 ना दा नैबे 10 आ उन्दैसिन नालाय आगसिखै दं अब्लाथाय L निफ्राय नैबे X आ दानख' जानांगौ अब्लाथाय बे जायो L माने बेसे जाबाय L माने 50 माइनास X माने बेसे 10 माने 40 जाहैबाय आरो ना XL माने 40 नाथाय इखौ जों डाबल XL खालामनो हाया डाबल XL खालामनानै नै L निफ्राय X खौ खेबसे दानख'बाय आरोबाव नैबे X खौ खेबसे दानख'बाय बेफोरबायदि खालामोब्ला नाथाय बेयो गोरोन्थि जागोन आरो थिग बिदिनो D निफ्रायबो नैबे C खौ खेबनै दानख'नो हाया M निफ्रायबो C खौ खेबनै दानख'नो हानाय नङा बा C निफ्रायबो X खौ खेबनै दानख'नो हानाय नङा आरो बिदि दानख'योब्लाथाय बे गोरोन्थि जागोन अब्लानिया जोंहा गासैबो 6टा नियमफोरा बेखिनियानो जुदि बेखिनि 6टा नियमखौ गोसोआव थायोब्लाथाय जोङो रमान हांखो बा जायखिनि रमान बिसानफोर रमान अनजिमाफोर
बे रमान अनजिमाफोरखौ जेबो गोरोन्थि गैयालासेनो जों लिरनो हागोन आरो बेखिनि नियमखौ रोंथारनाया गोनां दङ रमान बिसानफोरखौ लिरनायनि सिगांनो दा अब्लाथाय गासैबो नेमा जोब्बाय आरो बे गासैबो नेमा जोबनायजों लोगोसेनो नैबे 6 नाम्बारनि जि सोंथिनि फिननायमोन बेखिनि फिननायाबो जोबलांबाय बेयाव मोनबा लिरनो होदोंमोन आङो 6थाखौबो होनो हाखाबाय दा बेखिनिखौ गासैखौबो गोसोआव लाबानो जाबाय आरो 6 नाम्बारनिया मावफुंजानायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।